खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि गोलाव सम बर' हारिनि थाखाय जुजिनाय एबा बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय नारा-नाथा जुजिनाय बर' थुनलाइ आफाद बे बर' थुनलाइ आफादनो जे मावखुलि लुनो थाखाय बिटिआर सरकारा गं 6 जिल्लानो बे समाव 50 लाखै राङारि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानाव जे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे मावखुलिनि जे गिबि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जागायो। थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि जे थुनलाइखौ फोथांना लानो थाखाय बा लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादा जोबोदनो मैखोमै खामानि मावबाय थादों आरो बे समावनो बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय मावखुलि लुनो थाखाय बे समाव अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ बे समाव जागायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिया बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव मोन 6 जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि जे मावखुलि लुफुंनो थाखाय बिटिआर सरकारा 50 लाखै अनसुंथाइ होनायखौ फोरमायथिदों आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव गोबां जुजिनाय आरो नाजानायनि गेजेरजों आथिखालनि बिटिआर सरकारा बेफोरबायदि मोजां हाबा मावनायखौ लानानै जोबोदनो साबायखर बावदों बिथां नीलकान्त गयारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावबो बे समाव आसामनि गुबुन गुबुन जायगायाव मावखुलि लुनाया सोलिदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मावखुलिफोरा बे समाव आबुं जानायनि लामायाव होननानै फोरमायथिदों बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया आरो बिथाङा फोरमायथिदों जे आद्रा थानाय एबा गं 6 जिल्लानि गं 3खौ गायसननाय जाबाय एबा अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय आरो बेनि अनगायैबो गं 3 जे मावखुलि लुनो गोनां दं गं 3 जिल्लायाव जे गायसननो गोनां अन्थाइ खाम्फाखौबो फैगौ सनिबाराव गायसननाय जागोनखौबो फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारि बिथाङा। आसाम सरकारनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड 2025 आरो 2026 बिनिफ्राय जि रां हरनाय बिटिआर गभर्नमेन्टनो बे बिटिआर गभर्नमेन्टनो हरनाय रांनिफ्रायनो बिटिआर सरकारनिफ्राय माननीय बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सिङाव थानाय गं 6 जिल्लाफोरनो माने बिथांमोननि जि मावख' लुनो थाखाय 50 लाख रां बिथाङा माने मोनहोदों गिबि मोनसे माबा हिसाबै। दा जोंहा गंब्रै थाबावो बे गंब्रैखौबो बावैनो मोनहोगोन आरो बियो जोंहा मोनसे गोबां बोसोर मोनसे माने आद्रा जानानै थानाय जि मोनसे मिजिं जि मोनसे सिमां जोंनि हास्थायखुमानानै थानाय बे मिजिं आरो सिमाङा जाफुंसिगोन दायो आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो गाहाय गं 3 गिबियाव जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख' आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो दायो जोबथारनायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मावख' बिथाङा गावनि आखाइजोंनो आरो बेवहाय गोबां रायजो राजा जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी थाबाय, डक्टर नीलुत सरगियारि बिथां थाबाय आरो लोगोसे सन्जय सरगियारि एमसिएलए बिथांमोन थाबाय। गोबां थुनलाइगिरि गोबां माने जोंहा मा होनना बुङो फरायसालिमाफोरनि जोंनि गोरायुंफोर जोंनि मानिजाथाव फोरोंगिरिफोर जोंनि मानिजाथाव सानसुमै ओनसोलनि आरो गोबां आफादफोरनि दैदेननायाव बेवहाय बयबो बाहागो लानानै साखि जानानै थाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। आरो बेल' नङा जोङो दिनैहाय बिस्थिबार जोङो सुनिबारै जोङो ओजोंहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेयावबो जोङो गायसनगोन आरो लोगोसे जोङो काजलगावआवबो चिरां जिल्लानि आरो लोगोसे बिजनियावबो बेखौ गायसनगोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नाजानायावनो दाहालागै जोंहा बिटिआरनि बाहेराव फ्राय गं 5सो जोंहा माने मावख'फ्रा खायसे ओंखारबायानो आरो दायो माखासेया लुजागासिनो दं आरो जायफ्रा लुजायाखै बिथांमोननोबो बावैनो आसाम सरकारा रां हरगोन। बिटिआर गभर्नमेन्टआबो बे जि गंब्रै आद्रा थादों बेखौ बावैनो बिथांमोना रां हरगोन। बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा।